थांनाया रौसाना नाथाय जोंना जेबो राहा गैलिया ओइ बाबु खाफालाव दङब्ला सानसे लोगो मोनखागोन आंखौ निमाहा होदो जोंनि जिउआव नोंखौ वेलकाम नाथाय थेवबो मानो आंनि गोसोआ बोरैबा मोनदों दिनै आं दुखुथिसो जानो नांगौना अब्ला आं बेबायदि मानो मोनदों जेन आंनि मेगना सोरखौबा आरो नागिरदों बाबु नै बाबु आया बहा थांखो बिलाय बुंखादोंमोन आंनो दिनै आलासि फैगोन न'आव था होननानै बहा थांखो दिनै बियो आयै आंखौसो गोसोखांदों नामालै नङा नोंखौ मानो गोसोखांनो आंलाय माथो गाबज्रिनाय न' खाथिनिखौसो गाबज्रिनायानो आंलाय एक्टरखौ डायलगाबो दिनै आयै बहा थांजानो गिदों आंखौ दिनै नोंलाय बैसागुनि मोसानायखौसो नायदोंमोनलै मिन्थिखायो आङो माखौ नायदो न'आव गोख्रैथो जल्दि अके थांगोनब्रा आंलाय ओरैनो न'आव ओंखाम जानोसो फैदों दा बेनोथ' आंनि लाइफ स्टाइल बिन्दास लाइफलै सयथिबो जानोसै लोंसै होख्लायनोसै र' दे बेबिमोन फैगासिनो आङो ओमफ्रायथ' नै आंनि स्ट'रि नुलांनो मोनसिगोन बेहायबो दे अब्ला नेना थाथ'दो जोंनि फैबाय थानाय स्ट'रिखौ अके बाय बाय